बर' लिडारफोरनि आखुआ बिपिएफनि सोरबा गेदेरमाया इउपिपिएल हाबनाय, इउपिपिएलनि लिडारा बिपिएफआव हाबनाय, बर' लिडारफोरनि मावनो गोनां खामानिया बेनो नामा? बिथांमोननि पार्टी सोलायनायखौ बर' रायजो राजाफ्रा नायबाय थानांगौ नामा? गुवाहाटी टु कार्बि आलं मानो जाय मानसिया साख्रि होनो हागोन होननानै थाखा जानाय बिथांनि सायाव अपारेशन जों दा कार्बि आलं जायगायाव थानानै बर' लिडारफोरनि सायाव संबिजिरसारा मा मावनानै मोजां मोनो फंनैसो जेलनिफ्राय दुंहाव खबर सानैसो बर' लिडारफ्रा जोबथेसालियाव थाग्राफोरखौ उदां खालामनो थाखाय उकिलनि जा खरस नाथाय जेलनिफ्राय गाज्रि खबर उकिलनो 20 लाख बेलेन्स होनो गोनां दंबावो होननानै जोंनि खाथियाव खबर दैथायहरो जायफोर जोबथेसालियाव दं बिथांमोननि न'खरनि गार्जेनफ्रा प्रमद बर'नि खाथियाव थांनानै उकिलनि माखासे होनो गोनां बिनि सायाव सावरायनाय आरो फेरेंगा सारा उकिलनि माखासे खरस पातिखौ दायथ' लादोंमोन नाथाय दिनै जों खोनानो मोननाय मथे मानो बर' लिडारफ्रा एरा एरा उकिलनि जानगार बिथांमोना बुंहरनाय बायदि मा 8 जनल' हियारिं उकिला मावनो गोसोबा साबैसे जोबथेसालियाव दं बिथांमोननि बेल पिटिशन मारिनो हानाय उकिलनि सायाव दं नाथाय खरसनि सायाव बिथाङा गोसो होआ सानैसो बर' लिडारफ्रा जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो होननानै माखासे जेराव थाग्राफोरनो खोथा होबोदोंमोन नाथाय जोंनि खोनानो मोननाय बा जोंनि खाथिसिम खबर दैथायहरनाय मथे जेराव थाग्राफोरनि खबर हरनाय मथेबा जाय उकिला जोबथेसालियाव थानाय बिर जोहोलावफोरखौ उदां खालामनो 20 लाख बेलेन्स दं होननानै जों खोनानो मोनो आरो खबर हरो दा बे 20 लाख बेलेन्सआ नंमारगौबा बिथांमोनखौ बोरै उदां खालामगोन जाय बिथांमोनहा जोबथेसालियाव दं बिथांमोनहा बुंनाय मथे मा 8 जनल' खेबसेनो बेल पिटिशन होनो हानायबो दं नाथाय उकिला फैसानि थाखाय खेबसेनो बेल पिटिशनखौ मारियाखै होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे आरो जोबथेसालियाव थानाय न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाय साननैसोनि गेजेराव प्रमद बर'खौ उकिलनो होनो गोनां 20 लाखनि सायाव सावरायगोन होननानै खोनानो मोननाय जायो आरो माखासे लिडारफ्रा बिथांमोननि जाय बिजिरसालियाव बिथांमोनखौ उदां खालामनो बिजिरसालियाव गसंग्रा जायखौ होनो उकिलनि सायावनो बिथांमोना उदां जानायनि गासैबो बिथांमोननि जानानै जाय गसंग्रा जाय उकिला स्ट्रङै बिथाङा जुदि खरस मोनाबा बिथाङा जुदि गावनि माखासे आगदा आखि गावनि उकिल लोगोफोरनो साहा पानि खरस होनो हायाबा बिथाङा बोरै खराव बिथांमोना गसंगोन बिजिरसालियाव बोरै गसंगोन जों दा गारि सायाव गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव गारि सानिफ्राय जों बे मेसेजखौ हरनाय जादों दा जों मा जायगायाव दङ गोसोम जोङो कार्बि आलं दिपआव दं जोङो कार्बि आलंनिफ्राय जोङो सानैसो बर' लिडारफोरखौ जों बुंहरनाय जादों आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा जोंनि खोनानो मोननाय मथे फेरेंगाया उकिलनि फिसफोरखौ दायथ' लादोंमोन आरो माखासे लिडारफ्रा दायथ' लादोंमोन नाथाय बिथांमोननि जाय जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि खरस पाति हरनो गोनां उकिलनि आखायाव बा उकिलनो हरनांगौ बिदि सायाव माखासे नाथ्रोदनानै बा दावथ्रोदनानै थानायखौसो जों दिनै खोनानो मोनबाय दा जोबथेसालियाव थाग्रा बिर जोहोलावफ्रा मोनसेल' मेसेज हरदों जाय XNDP-नि बेकग्राउन्डआव थांनाय जायफोर MCLA-फोर जायफोर EM जानानै दं जायफोर BTC-नि गोहो खुंथायाव थानाय प्रमद बर'नि आगदा आखि बिथांमोननि सायाव आसा खालामदों बिथांमोना थाबैनो उकिलनि खरस पातिखौ हरनानै थाबैनो उदां खालामगोन आरो बिथांमोना न'खरनि बिदा फंबाय बिमा बिफा थांनानै सावरायहैनायाव जुदि जाफुङाबा जाय गेदेरमाफ्रा उकिलनि दायथ' लादोंमोन बिथांमोना जुदि मावफुङाबा बिथांमोना मोनसेल' आसा खालामदों गेदेरमा रायजो राजाफ्रा थाइसे थाइनै अनसायलायनानै जेसेबां XNDP-फोर दं थाइसे थाइनै हेफाजाब हरलायनानै सोरबा थिखादार सोरबा साख्रियाल थाइसे थाइनै हेफाजाब मदद होलायनानै जाहाथे
उकिलनो होनो गोनां आरो उकिलनि मावनो गोनां खामानियाव जा खरस बेखौ थाइसे थाइनै हेफाजाब होलायनानै जोबथेसालियाव थाग्राफोरखौ जाहाथे उदां खालामनो थाखाय रायजो राजाफोरनि हेफाजाब एक्स-एनडिपिफोरनि हेफाजाब बयनिबो बर' थिखादार बर' साख्रियाल रायजो राजाफ्रा थाइसेबाबो थाइनैबाबो हेफाजाब होनानै जोबथेसालियाव थाग्राफोरखौ उदां खालामगोन होननानै आसा खालामहरो। नाथाय साननैसो आसा खालामदों, मानो होनोबा प्रमद बर'नि खाथियाव न'खरनि मानसिया थांगोन आरो जायफोर दायथ' लालांदोंमोन फेरेंगा सार आरो फेरेंगा सारनि आगदा आखि माखासे बिथांमोना उकिलनि जोबथेसालियाव थाग्राफोरनि जा खरस पाति नांगौ उकिलनि बेखौ दायथ' लालांदोंमोन। नाथाय 20 लाख उकिलनो होनो गोनां दंबावो, बे होनो गोनांखौ मोनैनि थाखायनो उकिला गोसो होआखै होननानै जों खोनानो मोनो। दा जोङो हरनि समाव कार्बि आलंनिफ्राय बे मेसेजखौ हरनाय जादों। जों कार्बि आलंआव मानो फैदोंमोन? जों सासे बर' जोंनिनो मानसि फरेस्टनि साख्रि होगोन होननानै माने फैसा जाजादोंमोन 4.5 लाख थाखा। बे केसखौनो जोङो दिनै जोंनो एसपि सारखौ लोगो हमनानै जोङो बे केसनि बिखय सावरायनानै जों एक्सन लानो थाखाय दिनै आवगायबोदोंमोन आरोना। कार्बि आलं एसपि डिफुनि एसपिखौ लोगो हमनानै जों जाय साख्रि होगोन होननानै नंखाय थाखा लानाय बिनि सायाव जों एजाहार होबोनाय जाबाय। आरो लोगोसे दान्दिसे सम मोननायाव जों संबिजिर सारजों मोजां गाज्रि मा मावनानै दं आरो सारा मा मावनानै मोजां मोनो बिनि सायाव जों फंनैसो मोजां गाज्रि सावरायदोंमोन। दा संबिजिर सारा मा खेथि मावगोन आरो मावनानै दं बेखौ एसे फोरमायगोन नामा? दा संबिजिर सारजों जों दिनै सावरायनानै मिथिनायाव गावनि मावनो गोसो गुदुं जानायानो बेना जाहैबाय सबनिसाय देरसिन 1 नम्बराव थाहैबाय खेथि। बायदि बायदिनि आरोना, हालदै, हाइजें, नारें बायदि बायदि मैगं गायनानै मोजां मोनो होननानै जोङो फोरमायो आरो। बयनिफ्राय देरसिन थांखि संबिजिर सारा खेथि आबाद मावनानै मोजां मोनो। 1000 बिगा हाइजें आरो हालदै गायनो थांगासिनो दं बा गायगासिनो। आरो नारें खागि बागान कार्बि आलं संबिजिर सारा जों दान्दिसे सावरायलायनानै बयनिफ्राय साबसिन राजनिति गावजों गाव खोथा दान्थे बोथे बिनि जानगार खेथि आबाद मावनानै जोबोद गोसोखौ सुदेम मोनो। जोंनि बर' लिडारफ्रा बा बिटिसिनि जायफोर गोहो खुंथायाव दं, बर'फोरनि मावनो गोनां खामानिया मा? बिपिएफनि सोरबा साफा सानै लिडारा इउपिपिएलआव हाबनाय आरो इउपिपिएलनि लिडारफ्रा बिपिएफआव हाबनाय। बर'नि मावनो गोनां खामानिया पार्टि सोलायनायानो बर'नि थांखि नामा? बर' लिडारफोरनि थांखि नामा?